समनि थाखाय आङो सोरजिगिरि इसोरखौ हामबाय होनदों आरो दिनैनि बे फुंनि अबस्थाखौ दैदेननाय मानो गेदेर बिबिसिनि आफादगिरि सफैनो हानाय आलासि बुंथिगिरि बिथांमोन बिबिसिनि मानव गेदेर दैदेनगिरि बिथांमोन इसोर सिबियारिफोर इसोरनि हाबाखौ मावनो मोजां मोनग्रा ख्रिस्टियानफोर आरो जोंनि नोंथांमोन बयनिसिमबो बर' टीचार्स एसोसिएशन थुक्राझारनि जानानै नोंथांमोननो गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिनाय जाबाय। जोंनि समाव अबयसे आंनि घरिनि मथेब्ला जोंनि प्रग्रामनि टाइमा जोबनानै थांबाय। आङो नोंथांमोनखौ निश्चय गोलाव सम जिरायनानै नोंथांमोननि टाइमखौ नस्थ' खालामनाया आंनि थाखाय बांद्राय थिग जानाय नङा आं सानदों। बेखायनो आङो हागौमानि आंनि बुंनायखौ फुसुंनानै आङो नोंथांमोनजों रायज्लायनो सानदों। जोङो सिदायैनो जोंनि आयदायाव जों थांदोंनि आङो सिदायैहाय जोंनि होखानाय सारिनिफ्राय बेजों सोमोन्दो थानाय जों सासे ख्रिस्टियान जाबायब्ला बे गुबुंले मुगायाव गोथार जिउनि बोलोखौ लानानै पबित्र आत्मानि सहाय लानानै माबोरै जोङो जिउ खांनो नांगौ। जोङो साफा साफा जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै आजावनाय व्यक्तिफोर जानायखाय बासायजानायखौ मोननाय व्यक्तिफोर जानायखाय पबित्र आत्माया जोंनि जिबनाव थायोखाय बे इसोरनिफ्राय मोननाय पबित्र आत्मानि बोलोखौ लानानै जोङो बे गिलु बालु मुगायाव बोरै जोङो जिउ खांनो नांगौ जोङो बे आयदाखौ दसे समनि गेजेराव जोङो नायलांनि। आङो मोननैसो सारिखौ फरायनानै लानो सानदों। सिगाङावनो जोङो फरायनि एफिसियान्सनि लिरनाय 1:13 सारि एफिसियान्स चैप्टर 1:13 बेयाव बेबायदि लिरनाय दङ नोंथारगौ गाहाम रादाबखौ नोंसोर खोनानानै बासायजाबाय आरो इसोरनि मानसिफोर जाबाय। नोंसोरो ख्रिस्टखौ फोथायबाय इसोरा गावनि जबान होखानाय बादि गोथार जिउखौ होनानै नोंसोरखौ महर बुबाय। आरोबाव जोङो मोनसे फरायनि ज'हननि लिरनाय 14:16 आरो 17 John chapter 14 verses 16 and 17 आङो आफानियाव बिगोन आरो बियो नोंसोरनो गुबुन सासे हेफाजाब होग्राखौ हरगोन। बियो अरायबो नोंसोरजों थागोन। बे हेफाजाब होग्रा जाबाय गोथार जिउ। बेनो मानसिफोरनो इसोरनि नांगौखौ मिथिहोयो। संसारनि मानसिफ्रा बिखौ नाजावनो हाया मानोना बिसोरो बिखौ नुनो मोना आरो मिथियाबो। नाथाय नोंसोरो बिखौ मिथिगौ मानोना बियो नोंसोरजों थायो आरो नोंसोरनियाव थागोन। जोङो बे इसोरनि बायख'खौ बुजिनो फै जोङो इसोरनियाव प्रार्थना खालामनि। अनसुला इसोर जिउ आफा जोङो नोंखौ इनायनो हामबाय होनदों नोंनि गेदेरथार अननायखौ जों बयनिबो जिबनाव दान खालामनायनि थाखाय। दिनै बे फुंनि समाव दसे सम आरोबाव जोङो पबित्र आत्मा गोथार जिउनि दैदेननायखौ लानानै बे गुबुंले मुगायाव जाहाथे जोङो साफा साफा मोजां ख्रिस्टियान जानानै आवगायलांनो हानाय बायदि आफा इसोर जोङो दिनै फुंनि समाव नोंनि रायज्लायनायखौ नोंनि फोरोंनायखौ जोङो नेनानै दं। आफा आङो नोंनि बिन्दोआव गसंदों नोंनि बायख'खौ बुंनो। नोङो आंखौ नोंनि जिउजों दैदेनदो जाहाथे नोंनि बिसाफ्रा नोंनि रावखौ नोंनिफ्राय खोनाथों। नोंनि बिसाफ्रा जाहाथे नोंनि थाखाय थांनानै थानो हाथों। नोंनि आखायावनो जोंनि गासैबो सोलोंनाय फारिलाइखौ गथायनानै जिसु ख्रिस्टनि मुङाव बियो आमेन। जोङो मिथिगौ बे मुलुगखौ जेब्ला जोङो नायो सानफ्रोमबो जोङो गाज्रि खबरखौल' जों मोननायखौ जों नुयो। जेब्ला जोङो बे मुलुगनि थासारिखौ बिजिरनानै नायो जोङो नुनो मोनो गमामायै बे मुलुगा गुबुंले जाबाय नामा। बे गुबुंले मुलुगाव जोङो जिउ खांनानै दङखाय जोंनि थाखाय ख्रिस्टियान हिसाबै जेब्लायबो जोङो जुजिनो गोनां जायो। जेब्ला जोङो जोंनि मेगनफोरखौ बिसिनानै नाहरो जेब्ला जोंनि वर्क फिल्डफ्राव जोङो थाङो जेब्ला जोंनि खामानिफोरखौ जोङो आखाइ होयो जेब्लायबो जोङो नुयो गाज्रिया जोंजों लोगोसे थाबाय थायो आरो जोङो बेबायदि मुलुगनि गेजेराव जिउ खांनानै जोङो सासे ख्रिस्टियान हिसाबै जिउ खांनांगौआ अति गोब्राब। बेनिखायनो
सासे लाइमोन इसोरनि हाबा मावग्राखौ पला सिगाङावनो बियो मोनसे वार्निं होनानै परामर्श होनानै सांग्रां जानो थाखाय थुलुंगा होनाय रादाबखौ बुंनानै गालांदों। बे बाथ्राखौ गोसोआव ला, जोबनाय सानफ्राव गोब्राबथार सम सफैगोन। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा, रां लुबैग्रा, दुग्गां, थिफुदला, निन्दिग्रा, बिमा बिफानि बोसोन लायै, हामबाय होनाय गैयै, अधर्मिया, अननाय गैयै, बेंज्लायनाय गैयै, नंखाय रायग्रा, गावखौ हमथानो हायै, गिथावना, मोजांखौ हामजायै, फोथाय खेबस', मानसि सिथारग्रा, दुग्गां, इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन। नुनायाव बिसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा बादि नुगोन, नाथाय बिसोरो इसोरनि नंथारगौ बोलोखौ गारो। बेबायदि मानसिफोरनिफ्राय नोंसोरो गोजानाव थादो। आगोथियैनो पला लाइमोन तिमथिखौ बे बाथ्रानि गेजेरजों बुंनानै गालांखादों, बे मुलुगनि दृश्यआ माबादि जागोन। दिनै जोङो बेबायदि मुलुगाव खामायनानै दं, जाय मुलुगाव तिमथिनो बुंहरनाय गासैबो बाथ्राफ्रा दिनै जाफुंनाय बायदि जों मोननो हायो। जेब्ला जोंनि ससियेल लाइफ, जोंनि समाजनि थासारिखौ जेब्ला जोङो नायो, जोङो बेफोरखौ जानाय बायदि जों नुनो मोनो। जाहोना बेबो जानो हागौ सैताननि समाया अति खम जानायखाय निस्सय सैताना गावजों लोगोसे गुथै बुहुमनि मानसिफोरखौ लानो थांनो इच्छाखाय जानो हागौ सैताना एक्टिभलि बे खामानि मावनायनि जाहोनाव जोंनि दिनै मुलुगाव गाज्रिनि खबरखौ जों मोनबाय थायो। गाज्रिया जोंनाव बांलांनायखाय, अधर्मिया बांनायखाय, अननाया जोंनि समाजाव दिनै गुसु जालांनायखौ जों नुनो मोनो। मानोना सैताना हख्रावनाय सिंह बायदि सोरखौबा अख्रेबनो मोनगोन नामा होननानै जेब्लायबो बियो नागिरबायो। सैताना जेब्लायबो जोंनि दुर्बलताफोरखौ बियो नागिरबायो। मबे खनाथिं थांनानै जोंनि फोथायनायखौ गुबुंले खालामनो हागोन, जोंनि बिश्वासखौ दोरदहोनो हागोन, जोंनि न'खरनि गोजोन थासारिखौ असान्थियाव लाबोनानै बायफ्रुनायाव लाबोनो हागोन, बोरै जोंनि मण्डलिफोरखौ बायफ्रुहोनानै जोंनि गोख्रों इसोरनि हाबा मावनायखौ फेर बेथेर खालामनो हागोन, बेखौ सैताना जेब्लायबो नागिरो। बेबायदि थासारिया जोङो दङखाय जोङो सांग्रां जानो नांगौ आरो जोङो इसोरनि जिउनि दैदेननायखौ जोङो नागिरनो नांगौ। जोङो मिथिगौ जिसु ख्रीष्टआ जेब्ला बे बुहुमाव दङमोन, बे समावनो जिसु ख्रीष्टआ मोनसे बाथ्राखौ बुंलांखादों, जोबनाय सानफ्राव गोबां मानसिफ्रा आंनि मुं लानानै फैगोन आरो बिसोरो गावसोरखौनो ख्रीष्ट होननानै बुंनानै लागोन आरो बिसोरो गोबां मानसिफोरखौ आन्दायहोगोन होननानै नोंथांमोना माथाइनि 26आव जेब्ला नायगोन नुनो मोनगोन। बिसोरो गावसोरखौनो ख्रीष्ट बुंनानै लागोन। गोबां मानसिफ्रा बिसोरनि गुलाय गुजाय फोरोंनायखौ आन्दायनानै बिसोरो समाव नंगौ फोरोंनायनिफ्राय दोरदनोबो हागौ। नोंथांमोना जि टपिकखौ लादों, मुभिं फरवर्ड बाय द पावर अफ द हलि स्पिरिट, बे आयदाखौ लानानै नायनो थाखाय आंनो दायित्वखौ होदों। बेबायदिनो जों सोलोंदों आरो आं बेजों रिलेट खालामनानै बुंनो नाबायदों जे जि आत्मानि खोथा, गोथार जिउनि खोथा बा जिउनि खोथा, बे खोथाखौ जोङो मोजाङै बुजियाब्ला जोङो समाव नंखाय फोरोंनायफ्रा जोंनि न'खराव हाबनानै, जोंनि मण्डलियाव हाबनानै जोंखौ गुबुंले लामाथिं लिंदेननोबो हागौ। आङो जोंनि बिबिसिआव दिनै गोबाव बोसोर मावनायखाय, गुबुन गुबुन गिर्जायाव आङो थांनायखाय जोंनि बिबिसिनि मण्डलिफोरनि अबस्थाखौ आं मिथिगौ। जोंनि मण्डलिफ्राव दिनै गोबां भुल टिचिं जानायनि थाखाय जोंनि मण्डलिफ्रा गुलाय गुजाय जायो, मण्डलियाव डिसइउनिटि जायो, जाहोनाव जोंनि मण्डलिया गावस्रानाय जायो। बेखायनो इसोरनि बाइकआ जोंनो फोरोंदों गासैबो इसोरनि जिउ नंगौना नङा, गासैबो इसोरनिफ्राय फैदोंना फैयाखै, बे जिउफोरखौ जोङो बिजिरनानै नायनो नांगौ। गासैबो भावबादिया सैथो नंगौना नङा, बेफोरखौ बिजिरनानै नायनो थाखाय आगोथियैनो जिसु ख्रीष्टनि चेला ज'ना बेखौ लिरनानै गालांदों। जोङो गांसेनि ज'हननि 4 अध्याय 1 आरो 2 पदखौ जोङो फरायनि। 1 John chapter 4 verses 1 and 2. आंनि अनजाग्रा लोगोफोर,
आंनियाव गोथार जिउ दं होननानै आंनियाव गोथार जिउ दं होननाय मानिखौनो गोथार जिउ दं होननानै दा फोथाय। बिसोरनि जिउफ्रा इसोरनिफ्राय नंगौना नङा बेखौ आनजाद ला। मानोना जेरावबो नंखाय नाबिफोर ओंखारबाय। गाहायनि सारि इसोरनि जिउआ नंगौना नङा नोंसोरो बेजों मिथिनो हागोन। जायहा जिसु ख्रिस्टखौ मानसि महरै फैदों होननानै सिमान लायो बेनो इसोरनिफ्राय फैनाय जिउआ। जोंखौ बिजिरनानै नायनो, आनजाद नायनो, टेस्ट खालामनो थाखाय बाइबेला जोंनो परामर्श होदों। जोंनि न'फ्राव, गिर्जाफ्राव सोरबा माबा बुंनाया जे 100% बेयो सैथो, जोङो बेखौ हमनानै लानानै जोङो बेबायदि आवगायनो नाङा। बाइबेला जोंखौ मा फोरोंदों जोङो बेखौहाय बुजिनानै जोङो बेखौ बिजिरनानै नायनो नांगौ। आं मा बुंदों बेयो गासैबो बेबायदि नोंथांमोना मावगोन होननानै जोङो साननो नाङा। मानोना बाइबेलासो सैथो, बाइबेलासो नंगौ बाथ्राखौ बुङो। बेखायनो जोङो बाइबेलनि बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो ध्यान खालामनानै जोंनि इसोरनि बायख'आव जोङो देरनो नांगौ। जेरै जोङो जोंनि गथ'फोरखौहाय मेच्योर जाजानो लुबैयो, देरजानो लुबैयो, बेबायदिनो जोंबो ख्रिस्टियानफ्रा इसोरनि बायख'आव, बाइबेलनि खोथायाव जों मेच्योर जानो नांगोन। अब्लासो जोङो बे इसोरनिफ्राय फैदों ना बियो नंखाय जिउनिफ्राय फैदों जों बेखौ बिजिरनो हागोन। जेब्लासो जोङो बिजिरनो हागोन जोङो सासे गोख्रों ख्रिस्टियान हिसाबै जों गसंनो हागोन। बेखायनो ज'ना सिगाङावनो बिजिरनानै नायनो थाखाय इसोरनिफ्राय नंगौ ना सैताननिफ्राय फैदों बे जिउखौ जोङो बिजिरनो नांगोन। मानोना सोमोगोनां हाबाखौ सैतानाबो मावनो हायो, हिलिंखौ सैतानाबो खालामनो हायो। मानोना इसोरजों जुजिनाय मानसिया, इसोरजों जुजिनाय जिउआ बेहा क्षमता गैया होननानै जों साननो नाङा। दिनै गोबां टिभि निउस मिडियाफ्राव जेब्ला जोङो नायो, गुबुन गुबुन मोदाय दावदायफ्राबो बेमारफोरखौ सोखानायनि टेस्टिमनिखौ जों खोनायो। बिसोरो बेबायदि गोबां दान होयो आरो खामानि मावनायफोरखौबो जों नुयो। बेखायनो जोङो मिथिनो नांगोन सोरबा मानसिया सोमोगोनां हाबा मावदोंब्ला बेयो गमामायै इसोरनिफ्राय नंगौना नङा बेखौ जों बिजिरनो नांगोन। जाहाथे जोङो जोबथारनायाव गोरोन्थि फोरोंजानानै जोंनि फोथायनाया दोरदा। मानोना बाइबेला जोंनो खोन्थादों जोबनाय मुगायाव गोबां नंखाय नाबिफोर फैगोन। बिसोरो जोंनि फोथायनायखौ दोरद होगोन, नंखाय फोरोंनानै जोंनि बिसासखौ थलं थलं खालामनो हागौ। आंहा गोबां बेबायदि जिबनाव अभिगथा दङखाय आं नोंथांमोनखौ थुलुंगा होदों। आङो गुबुन गुबुन लेभेलाव मानसिफोरजों इन्टारेक्शन जानानै आं गोबां मिथिनो मोनदों आरो बिथांमोननि भावबादि होनायफोरखौ आं गोबाङानो इसोरनिफ्राय नंगौ ना नङा बेखौ आंनि जिबनाव फेस जाबोनायखाय आङो नोंथांमोनखौ बुंनो हास्थायदों इसोरनिफ्राय ना सैताननिफ्राय बे जिउफोरखौ जों सिनायनो थाखाय इसोरनि जिउखौ जोंनो नांगौ। इसोरनि नंगौ जिउआ जेब्ला जोंनियाव थागोन बे जिउआसो जोंखौ बियो सिनायनो थाखाय मदद खालामगोन। बेखायनो जोङो दहाय जि सारिखौ फरायदोंमोन, ज'हननि लिरनाय 14 अध्याय 16 आरो 17 पद। जिसुआ बेबायदि बुंदों, आङो आफानियाव बिगोन आरो बियो नोंसोरनो गुबुन सासे हेफाजाब होग्राखौ हरगोन। इंलिसाव बुंदों कम्फर्टार, गोजोन होग्रा, जायहा जोंखौ गोजोन होनो हागोन, जायहा जोंखौ दैदेननो हागोन। कम्फर्टार बे सोदोबखौ जेब्ला जोङो ग्रीकआव नायो पाराक्लेटस, बेनिफ्राय बे कम्फर्टार सोदोबखौ लाबोनाय जादों आरो बिनि ओंथियानो जाबाय हेफाजाब होनो लोगोसे थांफानाय। पवित्र आत्माया बे जोंखौ दैदेनाल', बे गोजोन होआल', बियो जोंखौ हेफाजाब होनो थाखाय जोंजों जेब्लायबो थांफायो। जोंनि आगानफ्रामबो जोंनि जार्नियाव पवित्र आत्माया जोंजों लोगोसे थानानै आवगायफायो। गासैबो मुभमेन्टआव, गासैबो मुगायाव बे इसोरनि जिउआ जोंजों थानानै बियो जोंजों थांफायो। ज'हननि लिरनाय 24 बेखायनो बुंदों,
बियो नोंसोरनि गासैखौबो फोरोंगोन। जोङो बबे लामाथिं थांनांगौ, मा खालामनांगौ बेखौ बे जिउआनो फोरोंगोन। आरो सैद'नि सल' बुंदों बियो अरायबो नोंसोरजों लोगोसे थागोन। बे जिउनि दैदेननाया दिनै बे जोंखौ दैदेनबाय, गाबोन दैदेननाय नङा, बेबायदि नङा। बेखायनो आङो जागायनाय हराव पुराना रदायाव पबित्र आत्मानि मावनाया माबायदिमोन, गोदान रदायाव मण्डलिनि मुगायाव पबित्र आत्मानि मावनाया माबायदि, बेखौ आङो गोबां बाइबेलनि सारिफोरखौ नायनानै बुजायनाय जादोंमोन। आङो बुंदोंमोन गोजाम रदायाव पबित्र आत्माया बांसिनै नेशन जाति हिसाबै इजराइलारिफोरनियाव दङमोन। व्यक्ति हिसाबै पार्मानेन्टलि बे खामानिखौ मावाखैमोन। सेलेक्टिभ मानसिफोर, सायख' बासिख' मानसिफोरनि जिबनाव फैनानै गावनि खामानिखौ मावफुंनो इसोरनि जिउआ थादोंमोन। इसोरजों मन'नित खालामजानाय, इसोरजों अभिषेक खालामजानाय सल राजानिफ्राय पबित्र आत्मा नागारनो थांदोंमोन। दायुदना जेब्ला गोरोन्थि मावदोंमोन, दायुदनिफ्राय गोथार जिउआ नागारनो थांदोंमोन। बेखायसो दायुदना बुंनो गोनां जादों, हे इसोर, नोङो बे गोथार जिउखौ आंनिफ्राय दालां, रेस्ट'र मी अ लर्ड, आंखौ नोङो अनखांदो। दायुदना इसोरनाव खावलायनो नांदों। जेब्ला नाथान बावबादिया दायुदनि गोरोन्थिफोरखौ बुंथिनानै होदों, दायुदना इसोरनिथिं गुरै जानानै बे गिदिंदों। पबित्र आत्मानि इसोरनि जिउनि दैदेननायखौ बियो खामानि खालामनो नागिरनो गोनां जादों। मानोना दायुदना मिथिगौ इसोरनि जिउ गैयाब्ला, इसोरनि जिउआ बेजों थायाब्ला बियो सासे देरहासार राजा जानो हानाय नङा। देरहासार राजा हिसाबै इजराइलारिफोरखौ बियो सासन खालामनो हानाय नङा। बेखौ बियो मिथिगौखाय इसोरनि जिउखौ बियो खामानि खालामदोंमोन। बे जिसुआ, बे आत्माया दिनै जोंजों लोगोसे गोदान रदायाव, निउ टेस्टामेन्टआव, दिनैनि मण्डलिनि मुगायाव, अनुग्रहनि मुगायाव पबित्र आत्माया जोंजों अरायबो थायो, अरायबो थायो। बेखायनो बाइबेला बुंदों बे गोथार जिउआ नोंसोरजों अरायबो थागोन। इंलिसाव जोङो बेहाय मोनसे सोदोबखौ नायदोंमोन, फरएभार। फरएभारनि ओंथिखौ जों नायदोंमोन अलवेज, कन्टिनिउअलि, फर अल टाइम, एभार एन्डिं, लास्टिं फर एन एन्डलेस पिरियड अफ टाइम। थारमाने बे पबित्र आत्माया दिनैनि बे मण्डलिनि मुगायाव दिनै फैबाय, पाप मावनायखाय बे ओंखारना थांगोन, बेबायदि नङा। आन्थाय बाथ्रा बेसो, आङो बे खोथाखौ मैयाबो बुंदोंमोन। जेब्ला सासे मानसिया पाप मावो, गोरोन्थि मावो, पबित्र आत्माया जोंनि गोसोआव सोगोन, हे नोंथांनि बे मावनाया जायासै, बे मावनायखौ नोङो गोसो फाफिनदो, इसोरनिथिं फैदो। पबित्र आत्माया जोंखौहाय आघात होबाय थागोन। जोंनि गोसोआ गोजोननाय नङा, जों हामा मोनबाय थागोन, जानो लोंनो जोङो गोजोननाय नङा। पाप मावनानै थानाय मानसिफ्रा बेबायदि जायो, जायनि गोसोआव इसोरनि जिउआ दङ, जायहा प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै नाजावबाय, जायहा गोथार जिउजों महर होजाबाय, बे मानसिफ्रा जेब्ला जोङो पाप मावो जोङो थानो हाया। जोङो गोरोन्थिखौ सिखार लानो प्रभुनियाव जोङो गाबनो जों गोसो जायो। आन्थाय जेब्ला जोङो खनसे नङा खननै, खनथाम नङा खनब्रै, बेबायदिनो मासे मास, बोसोरे बोसोर जेब्ला जोङो पबित्र आत्मानि ग्रिप खालामनायखौ, जोंनि गोसोखौ सौनायखौ जेब्ला जोङो जेबो रेसपन्स होनाय नङा, पालक पास्टरफोरनि बुंनायखौ जों खोनासंनाय नङा, इसोरनि जिउनि खोथा बुंनो नामायनायखौ जों खोनासंनाय नङा, पबित्र आत्माया जोंनियाव खामानि मावनायनिफ्राय बियो रेसिस्ट खालामनो हागौ। बेनि मावनाया मा जागोन? इनएफेक्टिभ जानो हागौ। आन्थाय बाइबेला दिनैसिमबो जोंनो खोन्थायाखै बे गोदान मुगायाव पबित्र आत्माया जोंनिफ्राय थांगोन। बे पबित्र आत्माखौ अराय सम थाहोनो थाखाय मण्डलिनि मुगायाव जों बायदि पर जातिनि थाखाय बे अनुग्रहनि मुगायाव इसोरनि जिउखौ हरनायखाय दिनै जोङो जोबोद लाखि मानसिफोर, जोङो प्रिभिलेज मानसिफोर। आं बे खोथाखौ जेब्लायबो बुङो, जों बायदि बर' हारि, जों बायदि गामि ओनसोलाव थानाय मानसिखौबो जे इसोरा बासिदों।
जानो हागौ जों बर' हारिखौ गुबुन देश विदेशनि मानसिफ्रा सिनाया, गुबुन स्टेटफोरनि मानसिफ्रा जोंखौ मिथिया, अब्लाबो जे गोथां इसोरा जोंखौ लानानै गावनि जिउ फोजोबनो होनानै गावनि बिसा खालामबाय, जों बेसेबां भाग्य मानसिफोर। What a privilege we are in the Lord. जों बेसेबां लाखि मानसिफोर इसोरनि देखायाव। इसोरनि बिसा जानो, इसोरजों लाजानाय, इसोरजों सायख'जानाया बे साधारन खोथा नङा। जोंनि गोसोजों जोङो जिसुखौ मोनाखै। बाइबेला जोंखौ बेबायदिसो बुंदों, नोंसोरखौ आंसो सायख'नानै लाबोदों, नोंसोरो आंखौ सायख'वाखै। जिसुआ जोंखौ बासिखौ लाबोदों। जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जिसुखौ मोननो थाखाय जोंखौ आगथियाखैनो जों जन्म जानायनि सिगाङावनो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बासिनानै दोननायखाय दिनै जोङो बे जिसुखौ मोननो हादों। जोङो सायख'जानाय फरियाल जों जानो हादों, राजानि बंस जों जानो हादों। What a privilege we are in the Lord.